आं बयनोबो जोंनि भारतनि प्रधानमंत्री प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदीनि जोनोम सान हिसाबै गाहाम हामलायनाय बावहरग्रोयो। आरो बे नरेंद्र मोदीनि जोनोम सानखौनो लोब्बा लाखिनानै दिनै मेगा भेक्सिनेशननि हाबाफारिजों कभिड भेक्सिन होनायनि जे हाबाफारि आसामाव सोलिगासिनो दङ, लाख लाख मानसिफ्रा भेक्सिन लानो ओंखारबोदों। आं खावलायगोन बयखौबो जे कभिड भेक्सिना मोनसे जोंनि थाखाय मोनसे गिदिर अपरचुनिटि। इयुनाव जों आरो जोंनि फिसा फिसौफ्रा जाहाथे कर'ना भाइरासजों जेबो रोखोमनि खहा जाया, बेनिफ्राय रैखाथि मोनो। तो दिनै भेक्सिनखौ फार्स्ट डज आरो सेकेन्ड डज कमप्लिट जाय लायो बिसोरनो उनावहाय कर'ना भाइरासआ फैबाय थायोब्लाबो बेनिफ्राय जों रैखाथि मोनो। दा कर'नाया थार्ड वेभ फैनायनि मोनसे चान्स दं होनना बुंबाय थादों। थार्डल' माने फर्थ वेभ फैनो हागौ, फिफ्थ वेभ फैनो हागौ, खारन कर'नाया बे जागायजेनबाय। तो बेनिफ्राय बासिनांगौबा, जोंनि जेनेरेसनखौ रैखा खालामनांगौबा जों नङै बाङै बाथ्राफोरखौ फोथायनानै कर'ना भेक्सिन लानायनिफ्राय गोजानाव थानो नाङा। बयबो ओंखारबोनांगौ, लाबोनांगौ। गभर्नमेन्टआ मोनसे फ्रि भेक्सिन लानायनि मोनसे सुबिदा होदों। चिरां जिल्लायावबो दिनै फ्राय 160टा भेक्सिनेशन सेन्टार गायसननानै रायजो राजाफोरखौ भेक्सिन लानायनि सुबिदाखौ होदों, फ्रि भेक्सिन। आरो जोङो बेखौ फार्स्ट डजआव बिदिनो 2.5 लाखसो मानसिफ्रा लादों। फार्स्ट डज जाखांबाय, प्राय 3.5 लाखसो टारगेट होदोंमोन चिराङाव। 2.5 लाखसो मानसिया फार्स्ट डजखौ लाखांबाय। ओमफ्राय सेकेन्ड डजआव 50,000सोल' मानसिया लादों। थांनाय फार्स्ट जि मेगा भेक्सिनेशनमोन जुन दाननि 21 तारिख आरो 23 तारिखनि गेजेराव, बे मेगा भेक्सिनेशनखौ जायफ्रा बै समाव फार्स्ट डजखौ लादोंमोन, दिनै सेकेन्ड डज लानायनि टाइमा लास्ट डे फैगासिनो दङ। 21 तारिख आरो 23 तारिखनि गेजेराव जे सेप्तेम्बर, बिनि गेजेराव सेकेन्ड डजखौ लाथारनांगौ। बा दिनै जुदि बयबो फैनानै फार्स्ट डज लाखांनाय मानसिफ्रा बै सेन्टारफ्रावनो फैनानै सेकेन्ड डजखौबो लाफैयोबा गाव कभिड भेक्सिन लानांगौनि जे मोनसे बिबान बे जोबनानै थाङो आरो गाव गावबो रैखाथि मोनो। तो बे कभिड भेक्सिन होनाया गभर्नमेन्टनि खुनु मोनसे राजनैतिक नङा, बा बेवहाय मोनसे फालांगियारि मुलाम्फाबो गैया। गोबां बिथिंनिफ्राय गोबां रोखोमनि बाथ्रा बांसावदों, नाथाय कर'ना भाइरासआ जे नंथारगौ सैथो। आरो बेनिफ्राय सुबुं माहारिखौ रैखाथि होनांगौआ गभर्नमेन्टनि दायित्व हिसाबै दिनै भारत सरकारा कौटि कौटि थाखा खरस खालामनानैब्लाबो फ्रि भेक्सिन होदों रायजो राजाफोरनो। बे सुबिदाखौ लानो थाखाय आवगायबोनांगौ, हारि धोरोम बोरोन बासियालासिनो गासिबो। आरो दिनै सासे खाना मानसिया फैनानै भेक्सिन लाफैदों। दा बेबो बुजिदों जे माने कर'नाया बेसेबां गिलु बालु। गासै आसामाव दिनैहाय 7 लाख मोनसे टारगेट, 7 लाख जन मानसिनो भेक्सिन होगोन। आरो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै 12,000 मानसिनो भेक्सिन होनांगौ मोनसे टारगेट दङ। आरो बे जाफुंगोन। जिल्ला एडमिनिस्ट्रेसना एबा जि मोनसे हेल्थ वार्कार्सफोर जिबायदि खामानि मावदों सान हर, जोंनि माहारियारि आफादफोर, समाजनि आफादफोर, बिथांमोनहाबो बयबो आवगायबोनानै बाहाय मदद होयोबा जे 12,000 जि टारगेट जों बेखौ मोनफुंनो हागोन। जाहैबाय जे मोनसे बिश्वकर्माया जाहैबाय मा कर्मनि दिन। आरो पृथिबीखौ दानाय समाव बेखौ दानायनि थाखाय जे बिश्वकर्मानि दारैहाय जे बे पृथिबीखौ दानाय, बिनि खामानिखौ जेनेबा बे समनिफ्राय मोनसे जोंनि धर्मनि फोथायनाय समनिफ्राय आरो जोंनि धर्म बिजाबफ्राव जों मोनो। तो बे सानखौ जोङो ओंखायनो बेबायदि फुजा खालामनाय जायो। कलकारखानानिफ्राय लानानै जेराव माने इन्डास्ट्रिनिफ्राय लानानै गोबां जायगाफ्राव बेखौ बांसिनै जों फुजा होनाय जायो। अब्लाबो बियो मोनसे हादोरनिनो मोनसे संस्कृतिजों लोब्बा थानाय। तो बे समाव बयनोबो जाहाथे गाहाम जिउ मोनो, गोजोन जिउ मोनो, बिनि थाखाय गाहाम हामलायनाय जायो।